BPF दोलोनि आथिखालनि जि दैदेनगिरिफोर हाग्रा महिलारिखौ लानानै बै समनि जेसेबां दैदेनगिरिफोर दंमोन आन्दलनजों फैनाय बर'नि समाजखौ बुजिनाय जोंनि ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ बुजिनाय नाथाय खुंथायनि उनाव 17 बोसोर खुंथायनि उनाव जोंनि जेंना जेंगोनानि फारसे जों बारा गोसो होनायखौ नुवाखै जोङो बुंनांगोन जे बै समाव फरेस्ट राइट एक्ट जे समाव 2006 नि उनाव जे मोनसे आन्दोलन जाबाय जोंनियावबो 2009 निफ्राय जों आन्दोलन जादों बे समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफाद बोखावजे सनितपुर जिल्लानि आफादगिरिमोन जोङो जादों बेवहाय जोंनि बै समनि आथिखालनि BPF नि मन्थ्रिफ्रा फरेस्ट मिनिस्टारमोन पान्चायत मिनिस्टार जोंनिनो मानसिमोन BPF दोलोनिनोमोन जोङो नाथाय बै समाव जोंनि नैबेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आगानसेबो आवगायो जाय मानसिया जोंखौ गनायाखै जाय मानसिया जोंखौ बिदेशी बुंबाय जाय मानसिया जोंखौ माने बिदेशीनि नागरिक नङा होननानै बुंबाय इभेन माने फरेनार होनना बुंनाया जोंनि थाखाय बिराद लाजिथाव बारे बारे बुंसेयावबो जोंनि बाथ्राखौ खोनासङै एंगारनाय नासयनाय बाथ्राखौ जों नुदों आरो बेखौ लानानै जों गोबां दुखुबो नांदोंमोन बै समाव जों बारे बारे लुबैदोंमोन जे जिहेतु खुंथायजों आसाम सरकारजों लोब्बा थानाय सरकार दङ होनबा जोंनि BPF दोलोआ दंमोन बै समाव नाथाय दुखुनांथावै हाग्रा महिलानि जों आगानसेबो नुफैयाखै बै समनि माखासे मन्थ्रिफोरनि जों आगानसेबो नुफैयाखै जोंनि ओनसोलनि न' सावजानाय रायजो राजाखौ फंसेबो खबर लाफैयासै लोगोसे रिलिफ होनांगौ मोनजायै मेडिकेल जेंनाफोरनि सायाव फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुवासै आवगायबोयासै आरो बेनिखायनो आं गिनाय दङ इयुनाव बिथांमोना फैफिननानै फिन जोंनि जेंना जेंगोनानि सायाव माबायदि होगोन मानोना BTR नि दिनैनि जि मोनसे सुक्ति सिमा बारायनायनि सुक्ति सिमा बारायनायनि जि मोनसे खामानि मावनांगौ दंबावो बे आबुं जायाखै जे जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै डिसिसन लानायनि गोनांथि दङ मानोना जोङो BTR आव दिनै हाबनो मोनबाय आरो जोंहा मावनांगौ दंबावो बे समाव जोङो गोरोन्थि लामा लायोबा गोरोन्थि डिसिसन लायोबा जोङो जेंनाफ्रा जेंनायैनो थालांगोन आंहा एसे सन्देह दङ बिथाङा समाज सिबियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां बोसोर नांथाबनानै हारिनि थाखाय खामानि मावबोनाय बे समाव जोङो गहपुर हालामनि रायजो राजा बिथांमोना BTR ओनसोलाव हाबनानै गिबि खेबनि थाखाय बिथांमोना भट होनो मोनसिगोन आरो बिनि मैया बे BTR ओनसोलनि गहपुराव हाबनायनि जे धोनस्रि बियाब बे धोनस्रि बियाबाव बिथांमोना जे केन्डिडेट केन्डिडेटआबो फोसावजाबाय दा बे बेलायाव माखासे बाथ्राखौ लानानै जोङो बिथांजों जों सावरायगोन गिबियावनो नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड रादाबाव बरायग्रोबाय खुलुमबाय आंनिफ्राय बरायनाय थाबाय नोंथांमोननि बे गहपुर हालामाव गिबि खेबनि थाखाय बिसायख'थिनि खोथाया ओंखारबाय थादों जाबायबो आरो मैया जे नोंथांमोननि जिखिनि बियाब धोनस्रि बियाब बेवहाय बिजाथिखौ फसंबाय बे बेलायाव नोंथाङा बुंनो साबायखर थाबाय गिबियावनो बड'लेण्ड रादाबनिसिम आरो गिबियावनो आङो साबायखर बावगोन जे BTR नि चिफ प्रमद बर' बिथां लोगोसे BPF नि दोलोनि आफादगिरि हाग्रा महिलारि बिथां सानैबो जोंनि धोनस्रि बियाबनि थाखाय बिजाथिखौ फोसावबाय आरो बिथांमोन सानैखौबो आंनि गोसो गोरबोजों आं गिबियाव गनायना लाबाय आरो आसा खालामो ओनसोलनि थासारि ओनसोलनि जौगानाय रायजो राजाफोरनि लुबैनाय रायजो राजाफोरनि मिजिं आरो गहपुरनि जि मोनसे जारिमिनारि जि मोनसे बिहोमा दङ रायजो राजाफोरनि बड'लेण्ड सोरजिनायाव BTR सोरजिनायाव BTC सोरजिनायाव बै सुबुंफोरनि आबेग लुबैनाय हास्थायनायखौ नोजोर होनानै बिथांमोना राजखान्थिखौ खालामगोन आं बेखौ गिबियावनो मिजिं थिहोबाय गिबियावनो नोंथांखौ आं नैबे सोंथिखौ खालामनो लुबैगोन जिहेतु नोंथाङा सासे गहपुर हालामनिनो थागिबि सुबुं आरो लोगोसेनो नोंथाङा गोबाव बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादजों खामानि मावबोबाय बे ओनसोलनिनो नोंथाङा सासे सानसुमै हिसाबै नैबे जिखिनि राजखान्थिनि जि बारहावाया सोलिगासिनो दा बेवहाय जोङो नुनो मोन्दों UPPL आरो BPF नि खोथाफोरा ओंखारबाय थादों बा गोबाङानो गोबां बेवहाय नोंथांमोननि ओनसोलाव BPF नि दैदेनगिरिफोर आरो UPPL नि दैदेनगिरिफोरा फैगासिनो दङ दा बे बेलायाव BPF नि आरो UPPL नि दोहौआ माबायदि नोंथांमोना थारैनो बुंनांगौब्ला जिहेतु मोनसे गणतन्त्र हादोरनि
सिस्टेम बायदियै जिहेतु जोंनाव गिबि खेबनि थाखाय गहपुराव एबार दोंसे बिजाबजों बुजाबफानानै जोंनि माखासे सुबुंफोरा गासैबो नङा 25 जौखोन्दो भटार्सफोर फ्राय 22,000 सुबुंफोरा भटार्सफोरा दिनै भट होगोन आरो बेखौ लानानै मोननैबो दोलोआ जोंनियाव गावनि हानाय बायदि गोख्रोङै खामानि मावनो नाजादों अदेबानि आं जि नुदों गहपुरनि रायजो राजाफोरा जिहेतु गोबाव सम बिटिआरनि बिटिसिनि आन्दोलनाव नांथाबदों आरो गोबां जेंना जेंगोनाजों जुजिनो गोनां जादों 533सा सुबुंफोरा मुंख्लं जादों गोबां न' बां सावजादों आरो गोबां जुजिनायनि गेजेरजों मोननै एकर्ड जालांबाय बिएसि एकर्ड बिटिसि एकर्ड मोननैयावबो गहपुर ओनसोलनि रायजो राजाफ्रा थालांनो गोनां जाबाय गोबां जुजिनानै दिनै आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि नाजानाय दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि नाजानाय एनडिएफबि नि बिग्रायारि बिथांमोननि नाजानाय रन्जननिबो बिहोमा दङ इउबिपिअनि नाजानाय गासैनिबो जथायै जि मोनसे नाजानायनि गेजेरजों जि सुक्ति जाबाय आरो बे सुक्तियाव गिबि खेबाव थालांदोंमोन नाथाय आथिखालनि जि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिसिनि चिफ जोंनि प्रमद बर' बिथाङा जि इनिशिएटिभ लाबाय बेवहाय आसाम सरकार भारत सरकारनि खुंथायगिरिफोरनिबो बिहोमा दङ बिथांमोननि नाजानायाव दिनै जोङो गिबि खेबनि थाखाय हाबसनजाबाय गासैबो नङाबाबो माखासे हाबबाय आरो जोंहा आसा दङ फैबाय थानाय समाव गासैबो हाबजोबगोन आरो बे हाबनायनि लामायाव मोनसे प्रसेसा सोलिगासिनो दङ बिनि थाखायनो आङो सानदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोननैबो हान्जायाव सुबुंफ्रा दङब्लाबो नाथाय जि हान्जाया जोंनि ओनसोलखौ सोसनदों जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय आबेगफोरखौ नोजोर होनानै जाय खामानि मावदों बिथांमोना भट मोननांगौ आरो बिथांमोनखौ देरहाहोनानै इयुननि जोंनि थाबोनाय गहपुर ओनसोलनि गासिबो गामिया हाबगोन बायदि जाय बिजाथिया खामानि मावगोन जाय दोलोआ खामानि मावगोन बिथांमोननो भटखौ होनानै फैबाय थानाय समाव गोजोननि थासारिखौ आरोबाव बांसिन खालामनांगौआव गोसो होनांगौ आरो बिथांमोनखौ नोजोर होनानै जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गावनि बिसायख'थियाव बाहागो लानांगौ आं बेखौ मिजिंथियो जिहेतु गहपुर हिसाबै जि नोंथाङा दहाय एसे आवगायाव बुंबाय जे बिएससि एकर्ड जालांबाय बिटिसि एकर्ड जालांबाय दा बिटिआर एकर्ड जाबाय दा बै बिटिसि समावहाय 17 बोसोर जोंनि बर'निनो दैदेनगिरि मैखोम दैदेनगिरि माने हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सरकार सासन खालामबोबाय बे समावहाय बिपिएफ हान्जाया नोंथांमोननि बे ओनसोलाव माबायदियै बिहोमानि बा जौगानायनि खामानि मावनायनि खोथा बाथ्रा बुंनानै आरो बेसेबांसार जाफुंसार होनो हाखो बुंनांगौबाथ' बिपिएफ दोलोनि आथिखालनि जि दैदेनगिरिफोर हाग्रामा महिलारिखौ लानानै बै समनि जेसेबां दैदेनगिरिफोर दंमोन आन्दोलनजों फैनाय बर'नि समाजखौ बुजिनाय जोंनि ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ बुजिनाय नाथाय खुंथायनि उनाव 17 बोसोर खुंथायनि उनाव जोंनि जेंना जेंगोनानि फारसे जोङो बारा गोसो होनायखौ नुवाखै जोङो जेब्ला जोङो रायखांनांगोन जिहेतु नोंथाङा सोंबाय सोंथिखौ सोंबाय जे जोङो जेब्ला गहपुर ओनसोलनि मानसिफ्रा नट गहपुरल' नङा सनितपुर जिल्लानि बोखावजायो बे सनितपुर जिल्ला दानि बिश्वनाथ बाटासिपुर गहपुर बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा एफआरसि फरेस्ट राइट एक्ट बेनि थाखाय गोबां जुजिदों गुबुन फारसे नर्थ धेकियाजुलि बाटासि बिश्वनाथ सारियालि सतियानि बर'फोरा पन्चायती राजावबो हाबाखै पन्चायती राजावबो भट होनो मोनाखै गोबां जेंना दंमोन नाथाय जोङो बुंनांगोन जे बै समाव फरेस्ट राइट एक्ट जे समाव 2006 नि उनाव जे मोनसे आन्दोलन जाबाय जोंनियावबो 2009 निफ्राय जों आन्दोलन जादों बे समाव आंनो दुलाराय बर' फरायसा आफाद बोखावजायो सनितपुर जिल्लानि आफादगिरिमोन जोङो जादों बेवहाय जोंनि बै समनि आथिखालनि बिपिएफनि मन्थ्रिफ्रा फरेस्ट मिनिस्टारमोन पन्चायत मिनिस्टार जोंनिनो मानसिमोन बिपिएफ दोलोनिनोमोन जोङो नाथाय बै समाव जोंनि नैबेफोर जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आगानसेबो आवगायै दुखु गोनांथाय जोङो बारे बारे बुंसेयावबो जोंनि बाथ्राखौ खोनासङै
एंगारनाय नासयनाय बाथ्राखौ जों नुदों आरो बेखौ लानानै जों गोबां दुखुबो नांदोंमोन आरो आथिखालनि जि बिश्वनाथ जिल्लायाव जि मोनसे जाथाय जादोंमोन दाङाबाजि बै समाव जोंनि ओनसोलनि गोबां बिश्वनाथनि गोबां बर' रायजो राजाफोरनि गामिफ्रा नस्थ' जादों बै समाव जों बारे बारे लुबैदोंमोन जे जिहेतु खुंथायजों आसाम सरकारजों लोब्बा थानाय सरकार दङमोन बा जोंनि बिटिआर दोलोआ दंमोन बै समाव नाथाय दुखुनांथावै हाग्रा महिलानि जों आगानसेबो नुफैयाखिसै बै समनि माखासे मन्थ्रिफोरनि जों आगानसेबो नुफैयासै जोंनि ओनसोलनि न' सावजानाय रायजो राजाखौ फंसेबो खबर लाफैयासै लोगोसे रिलिफ होनांगौ मोनजायै मेडिकेल जेंनाफोरनि सायाव फंसे बाथ्रा बुंनायखौ जों नुवासै आवगायबोआसै नाथाय आथिखालनि जि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बै समाव राजखान्थियाव गैयामोन दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन बिथाङा सान हर दान मोनसे बिश्वनाथ जिल्लानि गेस्ट हाउसाव थानानै बै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ न्याय होनो थाखाय गोजोन थासारि लाबोनो नांथाबदोंमोन स' दिनै बिथांमोना जोंनि ओनसोला हाबनायनि उनाव फैनानै जि इलेक्सननि केम्पिं खालामफैदों आङो बहाय जोबोद माने साननो गोनां जादों जे जाय ओनसोलखौ बिथांमोना कुनु मोनसे इम्पर्टेन्ट होआखैमोन गोनांथि दङ होनना सानो बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना नोजोर होनो नाजायाखैमोन जोंनि आबेग अनुबोधि डिमान्डफोर बिनि सायाव बिथांमोना खेरायाखैमोन दिनै बिथांमोना भट बिफैदों न' डाउट डेम'क्रेटिक हिसाबै गणतन्त्र हिसाबै बिथांमोना राइट दं नाथाय बै बाथ्राफोरखौ गोसोखांनाया बिथांमोना मोजां आरो बेनिखायनो आं गिनाय दङ इयुनाव बिथांमोना फैफिननानै फिन जोंनि जेंनानि सायाव माबायदि होगोन मानोना बिटिआर दिनैनि जि मोनसे सुक्ति सिमा बारायनायनि सुक्ति सिमा बारायनायनि जि मोनसे खामानि मावनांगौ दंबावो बे आबुं जायाखै बिथांमोननाव बेफोरनि सायाव जोङो बारा पलिसि नुनो मोनाखै बेनिखायनो आङो बुंनो सानो जे जोंनि रायजो राजाफ्रा बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै डिसिसन लानायनि गोनांथि दङ मानोना जोङो बिटिआराव दिनै हाबनो मोनबाय आरो जोंहा मावनांगौ दंबावो बे समाव जोङो गोरोन्थि लामा लायोबा गोरोन्थि डिसिसन लायोबा जोंनि जेंनाफ्रा जेंनायैनो थालांगोन आंहा एसे सन्देह दङ जे बिथांमोना बेसेबां गोसो होनानै जोंनि ओनसोलनि जेंनाखौ मावफुंनो नाजादों नोंथांमोननि बे ओनसोलाव बावैसो सिगाङाव साननैसो सिगाङाव हाग्रामा महिलारि बिथाङा फैनानै बर'फोर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि खोथाखौ बुंदों आरो बेवहाय बर'फोर रायजो राजाफ्रा गोबांथार मोजां मोनदों आरो बिथांनि मेल मिटिङाव गोबांथार मानसिबो नुनो मोनदों बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन बेयो मोनसे राजखान्थि सोंथि अब्लाबो जिहेतु नोंथाङा सोंबाय थारैनो राजखान्थि दोलो हिसाबै आरो डेम'क्रेटिक हिसाबै बिथांमोना फैदों नाथाय दुखुनांथावा बेसो जे बिथाङा जोंनि जि बिटिआरनि सुक्ति गोदानै 2020 जानाय जि बिटिआर सुक्ति बे सुक्तिखौ बिथाङा मालाबाबो गनायाखैमोन अदेबानि बिथांनि माखासे दोलोफ्रा केस होनाय जाया होननाय बायदिसिना रोखोमनि बाथ्राफोरजों बुंबाय थादोंमोन दिनै बिथांमोना बेबायदियाव बिनि उनाव बिटिआर हाबबाय बिथाङा मावनो हायै खामानिखौ मावना देखायबाय आरो बेफोरखौ नोजोर होनानै बिथाङा साननांगौ जे जाय जायगाखौ बिथाङा कुनु दिन हाबगोन होननानै सानाखैमोन आरो हाबनांगौ होननानै फंसे बाथ्रा बुंफायाखै इभेन आंहा मोनसे गोसोआव दङ बिथाङा 2010 सनाव 2010 मायथाइयाव जोंनि ओनसोलनि मानसिफोरखौ सनितपुरनि मानसिफोरखौ बिथाङा बिदेशी बुंदों दासिमबो जोंनि गोसोआव अर खामो बेफोरो स' बिदेशी बुंजानाय नैबे जायगानि रायजो राजाखौ दिनै बिथाङा फैनानै भट बिफैनाया मोनसे साननो गोनां बाथ्रा बेनिखायनो आं सानदों न' डाउट बिथांनिबो दोलोनि मानसि दङ जाय बिथांनि दोलोनि माखासे मानसिफ्रा मावदों जोंनि ओनसोलनि माखासे दोलो बिथांनि खामानि मावनाय मानसिफ्रा बैफोर बाथ्राखौ एसे नोजोर होनांगौ जाय मानसिया जोंखौ गनायाखै जाय मानसिया जोंखौ बिदेशी बुंबाय जाय मानसिया जोंखौ माने बिदेशीनि नागरिक नङा होननानै बुंबाय इभेन माने फरेनार होनना बुंनाया जोंनि थाखाय बिराद लाजिथाव स' बेफोरबायदि मानसिखौ बरायनानै बेफोरबायदि मानसिनि थाखाय भट बिनाया दुखुनांथाव गोबांथार सानसुमै बर'फोरनि गेजेराव गोबांथार सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना
बुंसोगारनायखौ जों नुनो मोनो आरो नै सिगां दान मोनसे सिगाङाव बे खोथाया ओंखारबाय थादोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद आरो 16था आफादा जयै सावरायनानै बर'नि जिखिनि राजखान्थि दोलो UPP आरो DPF बे मोननै दोलोखौ खौसेथि जानानै नैबे जागोन जे बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जयै गेलेनांगौनि खोथा बुंबाय थादोंमोन नाथाय नैबे समाव जोङो सावरायनायखौ दोनथ'नो गोनां जादों जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जेबो जोङो दिनैसिम रेसपन्स मोननाय जायाखै दा बे बेलायाव नोंथाङाबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबांथार खामानि मावबोबाय आरो नोंथांखौ जोङो सासे ओनसोलनिनो सानसुमै होननानै जों मिथिनानै मोनो दा बे बेलायाव नोंथाङा मा बुङो थारैनो जि खौसेथिनि जि नाजानायमोन दुलाराय बर' फरायसा आफाद आथिखालनि आफादगिरि मानगोन दिपन बर' बिथाङा जोबोद नाजादोंमोन बर' थुनलाइ आफादनि बर' हारिमु बर' जेसेबां माहारियारि आफादफोर दङ बिथांमोना नाजादोंमोन थांखिया जाहैबाय जोंनि गेजेराव खौसे फैनांगौ जातीयताबाद राजखान्थिखौ रिजनेल जि पलिटिक्स बेखौ गोख्रों खालामफिननांगौ मानोना नेसनेलिज्म जि मोनसे पलिटिक्सआ जोंनि ओनसोलखौ बे बिटिआर ओनसोलखौ मन'नो थांगासिनो दङ आरो बिथांमोना खुंथाय फैनाय लोगो लोगो जोंनि माहारियारि बाद जोंनि हारिनि मावनो गोनां खामानिफ्रा इम्पर्टेन्ट फैनाय नङा बिनि देख फोरमानफ्राय मिसिं अट'नमास काउन्सिल कार्बि अट'नमास काउन्सिल बेफोराव जों नुनो मोनो डिमा हासाव राभा अट'नमास काउन्सिल बेफोराव जों नुबोगासिनो दङ राष्ट्रीय दलफ्रा फैनायनि उनाव माबायदि हालोद जायो रिजनेल जेंनाफोरा स' बेखौ नोजोर होनानै जि थांखि माने नाजादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि माहारियाबो जोबोद मोजां जादोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आंबो नुदों जे बे खौसेथिनि जि नाजानाय बेयो फेलें जाबाय जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दोनथ'बाय होनना बुंदों जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा अब्लाबो फैबाय थानाय समाव बर'नि माहारियारि बाद बर'फोरनि थांना थानायनि जि माखासे फर्मुलाफोर जाति हिसाबै जौगानांगौनि थाखाय राजखान्थिनि उनावबो बिथांमोना सिन्था खालामफिननानै खौसे जानांगौखौ आं सानो आंनिफ्राय आं बुङो जातीयताबादा जोंहा थांना थानांगौ राजखान्थिया जाहैबाय जातीयताबादनि मोनसे बाहागो राजखान्थिखौ नागारनानै हारिया जौगाया बेनिखायनो आं सानदों मोननैबो हान्जाया गासै बाथ्राखौ दोनथ'नानै जाफिनगोन आं आसाबादि आङो मा जागोन